खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय BTR सरकारनिफ्राय अनसाय बिथांखिनि आवथायाव गोनांथि आरो दुखुथिया गं 250 नखरफोरनो नखरफायाव 5,000 रांनि अनसुंथाइखौ बनरगाव बियाबनि मुलाम्फा मोनगिरिफोरनो गुनं बनरगाव बियाबनि मानगोनां MCLA राजिब ब्रह्म आरो बनरगाव मण्डलनि आफादगिरि सायख'जाथाव नार्जारि बिथांमोनहा लोगोसेयैनो गथायना होदों होनना खौरां मोन्दों। नैथि रादाबाव दं BPF हान्जानि मानाव गेदेर खाम्फा बरगयारिया MP नि बिजाथि हिसाबै गसंनायखौ BTRनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर राजु नार्जारिया गोसो गोरबोजों गाहाम हामलायथि जासिदों। खौरां मोननाय बादिब्ला मैया क'क्राझाराव खुंजानाय जिबिका मेला एबा जिउ राहानि मेला हाबाफारियाव बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि BTR सरकारा बर' हारि आरो समाजखौ फोसाबनो गोबां नाजाबोगासिनो दं। बिनिखायनो जोंनि BTR सरकारा माब्लाबा गियाननि मेला, माब्लाबा थुनलाइनि मेला, माब्लाबा हारिमुनि मेला खुंबोदों आरो गोबां बायदि बायदि हाबाफारिफोर लागासिनो दं होनना फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि BPF हान्जानि खाम्फा बरगयारि बिथाङा 14 नं चिरां जिल्लायाव MP नि बिजाथि हिसाबै गसङोब्ला आं बिथांनिसिम कंग्रेचुलेसन हरबाय होनना बिथाङा फोरमायदों। लोगोसे क'क्राझारनि MP नब कुमार सरनियाखौ थांखिनानै बुङो दि नब सरनियाया रायजोनि मोनसेबो मोजांनि थाखाय मोनसेबो खामानि मावनो हायाखै आरो पार्लियामेन्टआवबो जेबो बुंनो हायाखै। बिनिखायनो नब सरनियाखौ रायजोफोरा नांला होनना बुंनाय हिसाबै बिथां नब सरनियाखौ जिरायना थानायानो साबसिन जासिगोन होनना फोरमायदों। बिथाङा रोखायै बुंनानै होदों दि एबारनि बिसायख'थियाव UPPL हान्जाया UPPL हिसाबै बाहागो लानाय नङा, नाथाय NDA हिसाबैसो बाहागो लागोन होनना फोरमायदों आरो UPPL आरो BJP मोननैजों राननानैसो बिसायख'थि गेलेगोन होनना बिथाङा फोरमायबावदों। लोगोसे बिथाङा फोरमायनाय बादिब्ला रायजोफोरनि थाखाय मोजां हाबा मावनोसो आं राजखान्थियाव फैदों आरो रावनिबो बेरेखा जानो थाखाय आं राजखान्थियाव हाबाखै होनना बिथां राजु नार्जारिया फोरमायदों। थामथि रादाबाव दं धुबुरीयाव नंखाय साख्रिनि थगायसुलाफोर हमनो मोन्दों। खौरां मोननाय जादों दि मैया सुनिबारखालि धुबुरी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव साख्रि होगोन होनना खोथा होनाय मोनसे नंखाय साख्रि रेकेटखौ पुलिसआ मैया सुनिबाराव फोजोबस्रांदों। मिथिनो मोननाय जादों दि तरुण चन्द्र नाथ मुंनि सासे सुबुङा शुक्रबाराव वार्ड बय महरै आफादाव हाबनायनि गेजेरजों DMCHआव थांदोंमोन। बबेखानि DMCHनि बिबानगिरिया सिनायथि होदोंमोन दि बिथांनि आयकार आरो थिसनथाइ लाइजामा नंखायसोमोन। नाथजों लोगोसे सौरभ बिश्वासखौ मैया सुनिबाराव खानाय जादों आरो बिश्वासआ नंखाय इमेल आइडिनि गेजेरजों DMCHनि मावख'गिरिफोरनि थगायसुला सागानजों लोगोसे नंखाय थिसनथाइ लाइजाम आरो सिनायथि बिलाइ होनानै सुबुंफोरखौ थगायगासिनो दंमोन होनना मिथिनो मोन्दों। DMCHनि सामलायगिरि प्रफेसार डक्टर गनजित दासजों होजानाय FIRनि सायाव बिथा खालामनानै बे सानै थगायसुलाखौ खानाय जादोंमोन, जाय मिथिनो मोन्दोंमोन दि तरुण चन्द्र नाथ मुंनि सासे सुबुङा वार्ड बयनि मासिनि थाखाय नंखाय थिसनथाइ लाइजाम लाना बिथांनिसिम खावलायदोंमोन। आरोबाव नायबिजिरनायाव बेखौ मिथिनो मोनो दि नाथआ सौरभ बिश्वासनो 2 लाख रां होदोंमोन, जाय DMCHआव सोमोन्दो दं होनना दाबि खालामदोंमोन आरो सुबुंफोरनि थाखाय साख्रिनि राहा खालामनो हायोमोन। पुलिसआ बे साख्रिनि थगायसुलानि हान्जानि सायाव आरोबाव नायबिजिरगासिनो दं आरो थाबावनाय माखासे दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दं होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि राजालामाफोरखौ बारायनो थाखाय मिरु सरकारा कौटि कौटि रां हरदों। आसामाव लामा बिथायारि सानज'थाइखौ जौगाहोनायनि थांखिजों मिरु लामा हान्थामेला आरो राजालामा बिफाननि मन्थ्रि नितिन गाडकारिया फोनांजाबनायखौ बांहोनो थाखाय गासै 2185.43 कौटि रां राननानै होदों।
मिरु मन्थ्रिया फोरमायदोंमोन दि NH-17 खौ पाक्का पाब्लिकजों मोनब्रै लेननि लामायाव फुवारनो थाखाय 1,338.61 कौटि रां गनायथि होनाय जादों, जाय सापर बाइपासनि सिगां सौपर बाइपासनि सिगां बिलासिपारा गुवाहाटी करिडरनि थुलुंगिनिया खोन्दोसिम गोसारनाय। गासै 22.82 किल'मिटार गोलावथिखौ लाफानानै लामा बांहोनायनि थांखिया बिलासिपारा आरो थुलुंगिनियानि गेजेराव फोनांजाबनायखौ बांहोनाय आरो बिलासिपारा गुवाहाटी करिडरनि मोनसे गोनांथार बाहागो। बेनि अनगायैबो NH-137 नि टेमेंल' माहुर खोन्दोखौ मोननै बाहागोआव फुवारनाय आरो जौगाहोनो थाखाय आरोबाव 846.82 कौटि रां गनायथि होनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।